दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदि क'क्राझार माल्टिपार्पास बे गेलेग्रा फोथाराव देग्लायबो दिनै 1 बैसागु 1432 बे मायथाइनि आरो बे बैसागु दाननि गिबि सानाव जोङो जोंनि माहारिनि जिखिनि जोंनि ट्रेडिशन जोंनि कालचार जोंनि हेरिटेज बेखौ जोङो हमथानानै बेखौ बांसिन ओंथिगोनां आरो हारिनि मोनसे रंजाथाय फोरबो बा सम्पद गोनां मोनसे फोरबो हिसाबै मेहेरगोनां खालामनो थाखाय आरो जेब्लायबो गोजोर खालामनो थाखाय फोथांना लाखिनो थाखाय दिनै जों बेखौ खुंदों आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव आङो बे हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्डनि आरो आसामनि गासै बर' फिसाफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनाय हामलायनाय आरो देरसिनफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ आङो बावहरदों मिजिंथिदों जे नैबे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव मोनसे आसा मिजिं जाफुंसारनायनि थासारि लाबोगोन आरो आफा इसोरा बयनोबो मोजां देहा आरो बयनिबो जिउआव जाफुंसारनाय लाबोगोन होननानै आङो फोथायनाय दङ बड'फानि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननायनि जि मोन्थोर आरो जोंनि हारिया जोंहा गावनो आंगो सिनायथि गावहानो रंजाथाय फोरबो दङ बैसागु बा मागो आरो गुबुन गुबुन जिखिनि रंजाथाय फोरबोफोर दङ जोङो बोसोर नाङैनो फालियो आरो बे गिबि जोंनि रंजाथाय फोरबो आरो बेयाव धोरोम बा माहारि बासियालासेनो बे मोनसे जातीय उत्सव आं बेखायनो गासैबो श्रेणिनि सुबुंखौ बे रंजालि बैसागुखौ गोसो गोरबोजों बरनानै बयबो जाहाथे फालियो बयबो जाहाथे रंजायो मिथिंगानि सोलायनाय आरो आबाद गाहाय समाज आरो हारि हिसाबै बे जोंनि मोनसे ओंथिगोनां आरो बयनिख्रुइबो गुबै मोनसे रंजाथाय फोरबो दिनैनि बे साननि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर' बिथां आरो आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननिसिम बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बयबो माहारियारि आफाद राजखान्थियारि दोलोफोर आरो हारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि सुबुंफोरा खौसेयै गोरोबलायनाय अनलायनायनि गेजेरजों माहारि दानायनि थाखाय माहारि निर्माणनि थाखाय बयबो जाहाथे खामानि मावो आरो बयबो जाहाथे गोजोन सान्थि गायसननायनि थाखाय गोजोर लाखिनायनि थाखाय बयबो हाबा मावो आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावनायजों लोगोसे बयनियावबो मोनसे आपिल आङो लाखिबाय फैबाय थानाय समाव खौसेथि गोरोबलायनाय आरो अनलायनायनि मोनसे हारि हिसाबै जोङो गायसनलांनो हागोन आरो बे रंजालि बैसागुनि समाव बर' हारिया गोसो होसारनानै जाहाथे बयबो रंजायो मोनसे डिसिप्लिन मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जाहाथे मोजां सोद्रोमथिनि गेजेरजों जोङो फालियो आं बेखौनो खावलायनानै गोदान मिजिं गोदान आसा आरो गोदान थांखि बिथांखिया जाफुंसारदों आङो हास्थायबाय आरो आफा इसोरनियाव आर'ज गाबबाय गोजोन्थों जोंनि जिखिनि दोरोङारि आगजु खाम जथा सिफुं सेरजा गंगोना बा गुबुन गुबुन जोंनि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ गामसा गासैबो GI टेग मोननाय जानाय लोंनाय बैसागु समाव जोङो खेराइ दाफिनि मोनो जोङो अनलाजों गुबुन गुबुन आइटेम बानायनानै जायो बा नाफाम बे जोंनि मोनसे बिथिं आरो गोबां दङ बेफोरखौ जोङो जोंनि गुबै बर' हारिनि जोङो जाग्रा आदार हिसाबै हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो बाहायबोदों आरो बेयो गुबुन फारसेथिं नायोब्ला मोनसे मा होनना बुङो बेखौ भेलुएबल माखासे माने जोंनि मेडिसिनेल प्लान्ट माने मुलि हिसाबैबो बे खामानि होबोदों जेखौ आयुर्वेदिक होननानै दिनैनि सानाव साइन्टिफिकलि बेखौ बुंनो नागिरो दा बेखायनो आङो दिनै गावनो 20 बोसोरनि उनाव खाम दामदों आरो जथेस्थ' गोबावनि उनाव आङो खाम दामदों आरो बेखायनो आंहा आत्मबिश्वास दङ जे बर' हारिया दिनै जि दामजुफोरखौ लानानै जोङो गावनि हारिनि सिनायथिखौ गायसननो हाबाय GI रिकगनिशन मोनबाय बेबायदि रिसोर्सफुल समृद्धि
माने गोनां मोनसे हारि जोङो बुहुमाव गोबां नागिरनानै मोना आरो बिनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे बेखायनो आं सानो जे बयबो गावनि गाननाय जोमनाय गावनि दामजुखौ जोङो बजबनानै बिखायाव सोनानै हारि दानायनि फारसे जोङो हाबा मावलांनांगोन गोजोन्थों नाङा फाङा ओरैनो उद्देश्य बिहीन रंजानाय बा जेफोरखौ जोङो बाहायनाङा बा नाङा फाङा जोङो अभार जौ लोंनाय बेफोर जोंनि सोद्रोमथि नङा रंजानायाव एसे एनै सोलिनो हायो नाथाय समाजाव आब्रुथि गैयै समाजाव बेले बेजे बैसागुनि मुङाव रंजानानै नांलाय खमलाय जानाय हिंसा हिंसि थासारि जानाय बा नेरलायलायनाय बे थासारिखौ जाहाथे रावबो लाबोआ बयबो अनलायनानै गोरोबलायनानै बे रंजाथाइ मोनसे फोरबो आरो बेयाव जोङो गोसो होसारनानै जोङो बयबो दुखु दाहाखौ ज्राब गारनानै रंजानांगौ बिदा फंबाय अनलायनांगौ खौसेयै न'खराव समाजाव हारियाव गोरोबलायनानै जोङो बेखौ खेबसेबाव फैबाय थानाय बोसोरनि थाखाय जोङो हाबा मावलांनो थाखाय गोसोआव दाद गोख्रों बोलो लानानै जोङो हाबा मावलांनो जों बेयाव गोसो होसारना रंजानांगौ दा बेयाव जों जुदि नांलाय खमलाय हिंसा हिंसि नेरलायलायनाय थासारि लाबोयोब्ला बे जोंखौ दुखुसो होगोन दा बेखायनो रंजाथाइ फोरबो रंजालि फोरबो जोङो रंजानायनि मुङाव जोंनि सोद्रोमथि आब्रुथि आरो जोंनि अनलायनायखौ गोजोर खालामनानै बयबो जाहाथे रंजायो बेनो जोंनि गुबै नेरसोन आरो हारिनि बेनो गुबै आखुथाय गोजोन्थों।